ओइ बहा थांनो नोंलाय आयौ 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 ना मोननै लाबोनांगौमोनथ' आरोलै दिनै माने देवबार हाथाइनिफ्राय माने जे लाबोदों आरोना मा जे होनो बेखौ लाब जे होनो ना मा मालायासो माने सिगांग्रो माने नाया नांदोंना नाङाखै दा हमनानै नोंथांमोना जायोमोन आरो नुनो मोनगोन दै मोजां माने भिडिअखौ नायलां माने स्क्रिप्ट खालामनो नाङा दाथ' जोबजासिम दिनै जोङो नायोब्लासो गिबि माने फार्स्ट साजेनदों आरोना मा ना मोनदों बेखौ मोनथिगोन नालाय हा लोगोफोर माने नायग्राबो नाया फैदों माथो नांदोंना नाङाखैथाय सासे फैबावबाय नै नायग्रा देखायलांसै फैदों आरो दै नांदोंना नाङाखै नायग्रा फैदों सासे दे ओइ हमदो दे नै स्टार्ट ओइ खालामदो नों हाला नामा बेनिफ्राय जागायजेनदो ना हमग्राखौ देखायनोसै एसे मबाइलानो उल्था जाबाय नामाब्रा आंना लानायालाय माथो नै दे थलथब गोलैबाथ' गैलालै उल्था लामादों ओरै फैनो ओइ सिंगिबो नांदों ओइबायलै अ आंना मबाइल लानाया जायाखै बाहेराव लांखानोसै थ' जानाय नङा नै बिदिनो गोनोबै थाना थां बेखौ लाना थां दसे ओरै थाबावदो दिन्दां दै बोखोना लांफैनोसैब्रा थां माबायदि जमा खालामगोन होमबा नों भिडिअ हमनो हागोन ना हाया दे जमा खालामदो होमबा दसे दोनबावबा नांबावगौमोन खोमा होबावनो होमबा दे नाङालै होबावनो थादों हमना होना बोख्लायथों गाहायावसो थांनांगौ गाहायजों खारो होनानै होनायखौनो जि फटक साफायबाय बाला दसे होबावनो नेटखौ लाबोनोसै भिडिअआवबो नेटखौनो हगार लाबोदो जायालै बेखौ इयाव नों ना थिखांनो हाया दैयाव सानानैसो जानो फैगोन दा ना सात दैनिफ्राय होदोथ' हाय दावराव बेबायदि खालामनाङा ना नों मोनगोन सिरि होननानै सिरि दे सानफेराखैमोन आरोना पाट्टा पाट्टि ना एकदम हाग्रानि नङा दै बेखौ जोङो माने दोनखानाय आरोना नागिरलांबाय खेवदो बेखौ खेवदो नुबायना खेवनानै थिखांना ओइ लाबो बिलो गेजेराव खालामदों दि बेस्रा आयौ मा खस्थ' खालामदों बेलाय ओइ बहा थांनो नोंलाय आयौ गोजाननिफ्राय होनांगौ गोजाननिफ्राय जायाखै र' नाङालै नाङा खनसेनो माबागोन खनसेनो माहाजोन जानायनिसो बैथिं खारबायना नैबे लाइनाव दा बे लाइनाव बिराद खारबाय बेखौ बेयाव बोखांनो हायो बियो नायबाय था आरोना ना मोननायालाय माबा माबिखौ मालिकफ्रा नाखौसो नायो मानसिफ्रा अरे ठीक से दिखाओ कैमरामैन बढ़िया मछली लगा है वाह इसको धुलाई करेगा नहीं उठाएगा थोड़ा सा धुलाई करना पड़ेगा बढ़िया आं ओरै थाखिसांगौ नै देख लिया ना सिंगिया दासो खारदों आप लोग देख लिया इलो तो आज नसीब बड़ा बहुत अच्छा है नसीब बहुत अच्छा है ठीक है बोरैबा गाब्र'बा मबाइला दैयाव गोलैबायलै बाला नाफोर दं बेयाव नै नुकसान नहीं हुआ रे आयु दोस्तों 100 रुपया का मा जाखो मेंबाय देरिगा जाल हम लोग लेके आए आङो नाखौ नुनानैनो मेंनाया बहा गोमाखो गावखौनो आन्दाज मोनलायाखै आं मासे ना दं
हाय ना फिथिख्रि मेंनाय सेंनाय गैला चाइना फिथि हाय दोनथ'नोसैलै दा माबाखौ जेनिफ्राय मासे बख'नायखौ देखायसिगोन दै दोनथ'नो ना गोथां खारलायगोनलै उल्थानो हाबनायथिंनो बख'फिननो हाया नङा एखे इथिं हाबनाय गोजा खर'बो थबस्र' माबा नायलाय जेरै हाबदों ओरै माथो गदोंलाय र' खर'जों मोजां खर'खौ आयदै थाम्फैया होलांबायलै मा थाम्फै बेलाय बुहुद गिदिर मोसौ थाम्फै नै सब मासे लागे होनलायलायदों ना गोरि हले थाथिउ गैया ना गोरि खारबाय साला ना सिंगि आंखौ दाख्लै थगायनायफ्रा सौदावनो ओंखारबाय नोंसोरो दा ओइ हाला नोंसोर आंखौ दाख्लै थगायदोंमोन ना दालाय माथो थगायनायनि जाहोना नै ना सिंगियाबो मानो दं थेंगोनाबो दं मोजां ओंखारखादों सिंगि दंलै बुरजा मानि खनसे खननै साबाथाय नाया गाखोला आरो उनाव सैथान जायो माने फैसा बिराद गाज्रि हाबखादोंलै सुखौ गारना लानो हाबानो दिहुनदो एबार दिहुनदो नों आराम दिहुननो हायो सुखौ गारना लाग्रोनांगौ आरो बेल'सो बारा माबा गैया थल्ल' गयो ए हाबनानैल' थायोमोन इसोर दलद बे हाबनानै थाबाय नालाय ओंखारनो हाला ये हम तो इसको क्या बोलते कहते हैं हम क्या बोलते हैं इसको सिंगी नोंखौ नुदों इथिं सिंगी कहते हैं हम लोग नुदों जानो इथिं हा नुयोब्रा गैया माथो गोसोमसो नुगासिनो थै जाम्बि बिदिनो जाखायो ऐसा ही होता है रे आइया जबायलै गदोंसो इसको मारो जिंदा या एक्स'नि लाब जाबायथ' नोंनि फवासे ना मोननाया आधा केजि ए ना फिथिख्रिनि माबाया सिबोर दिहुननो माबा गारनो हाबाय दिहुनदो बेखौ खाना लाबा आखाइ थाइनैजों आराम दांनो हायो माथो मासे जाम्बा जाखोब्रा आंबो खाना लाबा आखाइ थाइनैजों आराम बख'नो हायो आं स्प्रेडबो नायखा बेखौबो बावनानै होनानै होनांगौ नांनायावथ' माथो दसेयावनो नांबाय हमनानै बासिनायावसो माथो टाइम नांगौ माथो बेनिफ्राय देरसिन माबाया नाङा नामा नाया बेनिफ्राय देरसिन नांखाला इयाव नांखाला सिंगियाबो गिदिरबा नांलामोन आरो एखे जखानि मानदोंलै दैया बिराद गोरि जनाय ना बेखौ बुथारबाय बुथारखाबाय आं माबा गारजोबखाबाय गखाबाय माथो बेलाय इयाबि आरो होबावगोन ना जाबाय होबावनोसै रा मोनबावगोन बेयावनो ना बै गोदानाव बेयाव नाङालै बेयाव नांगोन गेजेर बे मेन जायगाना
बेखौ बुथारबाय बावलायलांबाय आं माबेसे बुथारगोन माबेसे दिहुनखो नों माने थैयाखै खोमालै सु दंदां सुआ नायलाय गेले सु दं थैबाय बुस्थुआ सु दं दिहुनदो गोथाङैनो दं नायासिनो दं गला गलि गला जोब्बाय मोजां सुदो थिखांहरदो बोथिसे मोनबायथ' सिंगि 6था ओमफ्राय नाथुर माबा ना थेंगोना मासे ना फिथिख्रिया जागोनदां 8टा 9टासो बोथिसे मोजां सु इखौ सुवाबा माबाया जिया सुनांगौना लाङिया नुबाय खस्थ' खालामनायनि फिथाइया माबायदि